खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेल जाना गासिखौ फुंबिलिनि गाहाम हामलायबाय दिनैनि बुब्लिया जोबोद रंजाथाव लोगोसेनो नैबे मैया 27 जानुवारि 2020 मायथाइया नैबे बर'फोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव आरो जोबोद रंजाथाव सान आरो बे बुब्लिखौ जोंनि बर' हारि मोनसे जारिमिन मोनसे सम थ' बेवहाय नैबे आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टजों थामथि खोन्दोनि मोनसे एकर्ड बे एकर्डआ मैया जानानै थांबाय दा बेवहाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै दिल्लीनिफ्राय बेसिम नैबे लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टसिम बिथांमोना दिनैनि समावनो फैगोन थ' नैबे बुब्लियाव आङो फुंबिलि समाव नैबे लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआव जों दंफैयो थ' बिथांमोनखौ जाय दैदेनगिरिफ्रा दिल्लीनिफ्राय सावरायनानै बेवहाय फैगोन थ' बिथांमोनखौ दिनै बरायनाय जागोन बेवहाय गुबुन गुबुन नैबे बर'नि दैदेनगिरिफोरा बै जायगानिफ्राय फैनाय बिथांमोनखौ दिनै रायजो राजाफोरा बरायगोन लोगोसेनो नैबे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बेवहाय दिनै थुबिल जाफैदों थ' नोंथांमोननो आङो बेनि खायसे नुथायफोरखौ दिनैनि गेजेरजों दिन्थिनो नागिरगोन बेवहाय सोर सोर फैगोन सोर बेवहाय दंफैयो आरो सोर बेवहाय बरायनाय जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअनि गेजेरजों जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन जोबोद एक्साइटेड मोनदों मानोना जाय बिथांमोना जोंनि बर' थामोनथानि थाखाय बिथांमोना नांहैनाय नैबे बिथांमोना बे भारत गभर्नमेन्टजों सावरायनानै बेखिनि जोंनाव जाखिनि नैबे मोनफुंनाय थामथि खोन्दो जे एकर्ड बिथांमोना खालामना फैबाय थ' बिथांमोनखौ नायनो थाखाय जोबोद हांखुर जादों थ' नोंथांमोननो आङो बिथांमोननि नुथायखौ बा बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन जों बरायनो फैदों जोबोद एक्साइटेड थ' नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना आङो बेखौ दिन्थिगोन नैबेनो लकप्रिय गपिनाथ बरदलै हावाइ आड्डा बा एयारपर्ट बे जायगायावनो बिथांमोना फैगोन थ' नैबे दरजाजोंनो बिथांमोना बे जायगायाव फैगोन एस्कर्टआबो मोनफैजोबखाबाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो हयथ' सारमोना फैयोब्ला नोंथांमोना आं दिन्थिगोन आदसा नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनो लाबाय थ' बेवहाय फैनानै माबायदि मोनदों बे सारमोनखौ दिनै बरायगोन नङा होमबा जोबोर गोजोननाय मोनदों दा साबैसे फैदों नोंसोरो जों गासै साबा फैदों बेवहाय सारमोनखौ जिहेथु दिल्लीयाव बर'फोरनि थाखाय बिथांमोना सोमावसारनानै थामहिनबा भारत गभर्नमेन्टआ मोनसे सुक्ति खालामना फैदों नङा होमबा दा बिथांमोनखौ जों बिराद गोसो गोरबोजों बरायनो फैदों ना थ' नोंथाङाबो फैदों बाहागो लादों ना बेवहाय बेसेबांसो फैदों ओरैनो बेवहाय नै नोंथांमोना नुनो मोनदों बासजों फैदों ने बेवहायथ' रोजा रोजा बर'फोरा फैदों थ' सारमोनखौ बरायनो फैनानै नोंथाङा माबायदि मोनखो सारमोनखौ बरायनो फैनानैथ' आं दिनै माने बुंख'हायै गोजोननाय बे गोजोननायखौ दा बरायनो मोनथ'वाखै खिन्थु मोनगोन दासिमबो मोजाङैनो मोननानै दङ ओरैनो खयथा बाजियाव मोनफैगोन होनदों बिथांमोना दाथ' खोनानायाव 7:30नि जिथु फ्लाइट बेजोंसो फैसिगोन होनना मिथिबाय दा बिदिब्ला दिल्लीनिफ्राय गुवाहाटि फैनायाव जों 2 घन्टा नांगौ बा एसे बारा नांगौ जों मिथियो 9:30 थिगानो दं नोंथांखौ साबायखर बावबाय गोजोननाय मोनदोंना नोंथांखौ लोगो मोननानै
welcome Vidya.
गैया जोंथ' আলোচনাৰ মেজলৈ আজি শান্তি স্থাপন কৰিবলৈ সক্ষম হ'ল দীৰ্ঘদিনীয়া যিটো সংগ্ৰাম আৰু नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ खोब मोजाङै बरायदों बेवहाय गोबां सुबुंफोरानो गेजेरजों जादों लोगोसेनो बेवहाय सानख'हायै सुबुङा बे जायगायाव फैनानै गावबा गावनि आर'नाइ लानानै बिबार मालाजों बिथांमोनखौ बरायनाय जादों थ' नोंथांमोना आङो जेसेबां हायो बेनि खायसे नुथायखौ दिन्थिबाय बेवहाय गोबां सुबुं जादों जायनि जुनै खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हायाखै थेवब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव हयथ' नुनो मोनबाय थ' उननि भिडिअ नोंथांमोना आङो जेसेबां हायो खायसे भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावगोन थ' भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै बिटिआरनि